खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ रेशन कार्ड मोननायनि थाखाय रायजो राजाफोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारखौ साबायखर बावदों। मिथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि बेंटल ओनसोलाव बेंटल VCDCनि सिङाव गासै 242 नखरफोरनो रेशन कार्डखौ बेसेन नाङालासे बानायना होदों। नंगौ, रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय BPF सरकारा गोबाव समनिफ्रायनो बानायनानै होगोन होननानै खोथाल' बुंबोबाय थादोंमोन, नाथाय बानायना होआखैमोन। नाथाय दायो प्रमद बर' दैदेननाय सरकाराव खेबसे बानायनायावनो मोनबाय होनना UPPL सरकारखौ गोजोननायजों साबायखर बावनाय जायो। मख'जाथावदि मैया बेबायदिनो बेंटल VCDCनि बानजायनायाव मोनसे स्पेसियेल ग्राम सभा हाबाफारिनि गेजेरजों गासै 242 नखरफोरनो रेशन कार्डखौ बानायना होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै 21 मे खालि बड'फा UN ब्रह्म सुपार 50 इन्जिनियारिंनि एन्ट्रेन्स आनजाद। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा जौगाखांनायनि थाखाय बायदि हाबाफारि लानानै हाबा मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेबायदिनो BTR ओनसोलाव सुबुं धोन सोरजिनो थांखिजों दायो बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि जोहै UPSC, APSC मेडिकेल फरायनो गोसो गोनां फरायसाफोरखौ सुपार 50 सायख'नानै BTR सरकारनिफ्राय बेसेन नाङै कचिं होनो थाखाय बायदिनो हाबाफारि लाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। आरो इन्जिनियार जानो गोसो गोनां फरायसाफोरखौबो सरकारनिफ्राय सा 50 फरायसाफोरखौ बेसेन नाङै फोरोंथाय होनो नाजानाय जादों, जेराव बे सुपार 50नि एन्ट्रेन्स आनजादा दिनै BTRनि मोननै आनजाद मिरुआव खुंजागोन। मख'जाथावदि क'क्राझार आरो चिरां जिल्लानि बिजाथिफोरनि थाखाय साइन्स कलेज क'क्राझाराव आरो बाक्सा, उदालगुरि आरो तामुलपुर जिल्लानि फरायसाफोरनि थाखाय तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव खुंजागोन होनना मिथिनो मोननाय जादों। आसाम आयेन आफादाव बर' राव सोलोंनाय आरो रायज्लायनाय हाबाफारि। नंगौ, आथिखालाव आसाम सरकारा बर' रावखौ आसामनि नैथि मावख'आरि राव महरै गनायथि होनायखौ नोजोर बोनानै दायो आसाम आयेन आफादनि गोबां अफिसार आरो गासै थाखोनि मावसुमा बिथांमोनहा बर' रावखौ रोङैखाय आसाम आयेन आफादा बर' राव फोरोंनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारिखौ बेखेवना होगोन आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा फैगौ 1 जुन खालि। लोगोसे बे हाबाफारिया मोननै थावनियाव जागोन, मोनसेया निउ MLA हस्टेल कनफारेन्सआव आरो गुबुन मोनसेया GNB भवनाव जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। फोरोंगिरिफोरा फरायसालियाव गाननो मोननाय नंला जिन्स, टि-शार्ट बायदि बायदि। नंगौ, फोरोंगिरिफोरनि थाखायबो बेयो मोनसे सोलायथाय। फरायसाफोरनि थाखाय जेरै मोनसे इउनिफर्म एबा जोंगा मागा जि गाननायनि हेंथायै थायो, बेबायदिनो दायो आसाम सरकारा मोनसे थांखि आजावना लानाय जायो, जेराव रायजोनि लाख लाख फोरोंगिरिफोरनि थाखाय बेयो मोनसे गोनांथार खौरां जानानै थागोन। मिथिनाय बायदिब्ला मैया गोबां सावरायज्लायनायनि गेजेरजों बे थांखिखौ लानाय जायो होनना मिथिनो मोनदों, जेराव फोरोंगिरिफोरा फरायसालियाव थांनाय समाव बिसोरो जिन्स, टि-शार्ट आरो आइजोफोरनि थाखाय लेगिंस आरो बायदि बायदि जोंगा मागा जिफोरखौ गाननो मोननाय नंला। अदेबानि फरायसालियाव मोनसे आब्रुथियै फर्मेल जिफोरखौसो गाननानै फैनो हागोन होननाबो थांखि दैखांना लानाय जादों। SI जुनमनि राभानि जाथायखौ दायो CBIआ नायबिजिरनाय जासिगोन। नंगौ, दासिमाव आसामाव बांसिन सावरायजानाय SI जुनमनि राभानि जाथायनि सायाव जाथायखौ CIDआनो नायबिजिरगासिनो दंमोन, जेराव गोबां पुलिस अफिसारफोराबो गोबां बायदि बायदि थाखोनि सुबुंफोरनि मुंफोराबो सोराङाव फैदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां पुलिस बिबानगिरिफोराबो होबथाजादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला दायो SI जुनमनि राभानि जाथायखौ आरोबाव गाहामसिनथारै नायबिजिरनो थाखाय गोबां थाखोनि सुबुंफोरानो CBIनि दाबि खालामबोबाय थानाय बायदिनो
थारैनो बे जाथायखौ नायबिजिरनो थाखाय सिबिआइनो बिबान होनाय जाबाय। मख'जाथावदि दायो जाथायनि सोमोन्दै सिबिआइआ नायबिजिरनो लानाय जाबाय, नाथाय जाथाया बोरै जामारदों समासो फोरमायसिगोन होन्नाबो मिथिनो मोनबावनाय जादों। इउपिपिएलआव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय खमावबो 50सो सोद्रोमाफोरा जयेन जादों। नंगौ, दायो बिटिआर ओनसोलाव जेबो बिसायख'थिनि दोहौ गैयाब्लाबो दायो बायदि बायदि सुबुंफोरा गाव गावनि बिसायख'थि एबा राजखान्थि दोलोफोरखौ बिथा खालामनानै जयेन खालामनाय बायदिनो नुनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो उदालगुरि जिल्लानि 37 नं धोनस्रि बियाबाव गुबुन गुबुन हान्जा एबा दोलोनिफ्राय गासै 50सो सोद्रोमाफोरा जयेन जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गुबैयै बिथांमोनहा गावसोरखौ गासैखौबो 17 बोसोराव बिपिएफ दोलोआवनो दङमोन होनना बुंदों आरो गासैबो जा हाबदों मुस्लिम माहारिनि होनना बिथांमोनहा गावसोरनो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिना होदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।